इउपिपिएल दोलोआ दिनै बिटिसि जों सृष्टि खालामनाय बिटिसिखौ धंस खालामबाय। 40टा डिपार्टमेन्ट लाबोनायाव 16टा मेजर डिपार्टमेन्ट एडुकेशन, पिडब्लिउडि, हेल्थ, एग्रिकालचार, इरिगेशन बायदिसिना डिपार्टमेन्टखौ हरफिनजोब्बाय। बिटिसिआ दिनै पावार गैला खालामबाय। बे दोलोआव आं मानो जि बिटिसिआ साख्रि होनो हायोमोन, 4 ग्रेड 3 ग्रेड साख्रि होयोमोन, बोसोरफ्रामबो जोङो 1000 2000 मानसिफोरनो जों साख्रि होदोंमोन। इउपिपिएल गभर्नमेन्ट जानाय लोगो लोगो सासेबो जोंनि बिटिसिनि गथ'फ्रा साख्रि मोनाखिसै। बे दोलोआव मानो थांनो? दिनै बिथांमोनहा रेभिनिउ कालेक्सन खालामनो हाला, फरेस्ट रेभिनिउखौबा आसाम गभर्नमेन्टजों लांजाबाय। बे दोलोआव मानो थांनो? आसलते जोंनि बिपिएफ राजनिति हान्जानि बेलायाव जों दुखु मोनदों जे जा बिथां काम्फा बरगयारी आगुनि डिपुटि चिफ बिथाङा बिपिएफ राजनिति हान्जाखौ एंगारनानै थांबाय। जों आसा खालामाखैमोन बिथाङा थांगोन होननानै, आरो बिथाङा बिपिएफ राजनिति हान्जायाव थानानैनो इन्टारिम सरकार हिसाबै बोसोरनै थादों। ओमफ्राय इलेक्टेड मेम्बार हिसाबै डिपुटि चिफ जानानै बिथाङा 15 बोसोर सरकार सलायदों आरो बे बिपिएफ राजनिति हान्जायाव थानानैनो। बेखायनो जों मालाबा आसा खालामाखै बिथाङा बिपिएफ राजनिति हान्जानिफ्राय ओंखारलांगोन होननानै। बिथां ओंखारलांनायाव गोबाङैनो बिपिएफ राजनिति हान्जायाव एसेथ' खहा जादों निस्सय, जिहेतु सासे लिडारमोन बियो, मोजां स्पक्स पार्सनमोन, मोजां लिडारशिप लानो हायोमोन। बिपिएफ राजनिति हान्जानि थाखाय एसेब्लाबो खहा जानाया जों नुनो मोन्दों, मिथिदों। अब्लाबो बिथाङा थांनायनि उनाव जोंनि बिपिएफ राजनिति हान्जाया जे माबा दुरबल जागोन बे खोथा नङा। गोबां मानसिफोर दाबो बिपिएफ राजनिति हान्जायाव दं, नेतृत्व लानो हानाय अबस्थायाव दं, आरो गोबां व्यक्तिफोर गुबुन गुबुन राजनिति हान्जानिफ्राय बिपिएफ राजनिति हान्जायाव फैगासिनो दङ। दा आंथ' बुंगोन बिपिएफ राजनिति हान्जाया जथेस्थ स्ट्रं, आरो फैबाय थानाय जि बिसायख'थि बिनि थाखाय जों सम्पूर्ण प्रिपेरेसन खालामबाय थादों, आरो जोंथ' बुंबाय थादों जोङो सरकार दानो हागोन। आथिखालाव दा जि आं खोनायाखै अबयसे बिथाङा मा बुंदों, एकदम बिथां बुंनाय बायदि एकदम नंद्राया। जोंहा CWC मिटिं जायो, बेहाय बयखौबो बुंनो होनायनि बेबस्था जों खालामो। मालाबा अबयसे पार्टिनि हेड हिसाबै आफादगिरिया मालाबा डिसिसनखौ होनो गोनां जायो, बे सैथो खोथा। खिन्थु ओरैबायदि नङा जे सोरनिबा मतामत लायालाबानो गासैखौबो सिद्धान्त लायो, बे खोथा नङा। हयथ' माहाबा नङा माहाबा एसे भुल हयथ' बुजाबुजि जादों, बे जानो हागौ। खिन्थु जोंबो जिहेतु दायो पार्टियावनो दं, जोंनि मतामतखौ जों शेयार खालामनो हायो आरो माने। दा बिथाङा मा साननानै बुंखो आं मिथिस' हाला। जायखिजाया मानो जोंनि बिपिएफ राजनिति हान्जाया दाबो गोख्रैनो दं, आरो जिखुनु इलेक्सन फैबाय थानाय इलेक्सन बिसेस करि जों बिनि थाखाय प्रिपेयार जादों, आरो जों एबाराव एबसुलुट मेजरिटिखौ मोनगोन, जों बिटिसि सरकार बानायनो हागोन। आरो गार्जेन गैयैथ' खोथा नङा, जोंहा आफादगिरियासो दंखायो, जों दं, जोंबोथ' नेतृत्व होबाय थादोंना। जोंनि सायाव फोथायनायखौ लाखिबानो जाबाय। सोरबा बेक्ति सार्थआव गावनि भबिष्यत राजनैतिक भबिष्यतखौ नायनानै सोरबा गुबुन राजनिति हान्जायाव थांनो हागौ। दिनैनि थारिखआव भारतबर्षआव बेबायदि थांलाय फैलाया जाबाय थानायखौ जों नुगासिनो नुदों। थांलाय फैलाय खालामखायो, बिसायख'थि सफैब्ला बयबो सिन्था खालामो गावबा गावनि राजनिति भबिष्यता बबेयाव थायोब्ला सुरक्षित जागोन, बेखौ सिन्था खालामो आरो माने। दा जायफ्रा थांदों हयथ' बिथांमोना सिन्था खालामदों बिपिएफआव थानानै बिथांमोना हयथ' भबिष्यत जानाय नंला, बेनिखाय गुबुन राजनिति हान्जायाव बिथांमोना बारस्लायदों, हयथ' बिदि जानो हागौ आरो। खिन्थु बिपिएफ राजनिति हान्जाहै आं बुंगोन जोंनिया दाबो स्ट्रंहैनो दं, स्ट्रं लिडारशिप जोंनि दैदेनगिरिफ्रा होगासिनो दं। जोंनि रायजो राजाफ्रा जेबो निराश जानो दरखार गैया। जोङो बिपिएफ राजनिति हान्जा हिसाबै आंथ' बुंबाय जे बिसायख'थि फैयोब्ला जों मोजां माने माबा खालामनो हागोन, आरो देरहासार जाखागोन। दिनैनि तारिखआव प्रमद बर' दैदेननाय जि सरकार, बे सरकारा जेबो खामानि मावनो हाखायाखै, रायजो राजाफ्रा दुखु मोनखाजोब्बाय। दा बेखायनो बिपिएफ राजनिति हान्जाखौनो बिकल्प हिसाबै रायजो राजाफ्रा सानखाबाय आरो माने। बेखायनो आं खावलायगोन नोंथांमोननि मिडियानि जुगेदि रायजो राजाफ्रा नार्भास गैया, जोंनि पार्टिनि दैदेनगिरि एबा मावथिफ्रा नार्भास जानो दरखार गैया। जोंनि बिपिएफ राजनिति हान्जाया सिगाङाव जेरै दं दाबो बिदिनो दं।